बिजिखौनो सुजानो आं गायलायनाय मोनबाय, बेसे बिजि सुजानो। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोना थाबाय आरो बुथिथिया महरखौ लानानै। ओमफ्राय लोगोफोर, नै दिनै फुङावनो आरोना 7थासो टाइमावनो आङो डक्टरनाव थांनो ओंखारलायबाय आरोना लोगोफोर। हामथारला देहायानो, माथो जाथारला, डक्टरनाव थाङाबा जानाय नंला ओरै होननानै बोरायाबो माने खें खें फुङावनो लिंबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय डक्टरनाव थांनो होननानै दिनै फुङावनो ओंखारबाय आरोना। थदोमा लोगोफोर, नायहोलांबाय थादो, दिनै मा मा देखायलांबाय थानो हायो नोंथांमोननि गेजेराव बे लोरबां थोरबां देहाखौ लानानै। दा उपाय गैया। आंलाय सानदोंमोन डक्टरनाव थाङालाबासिनो ओरैनो हामगोन होननानै। दा आरो मा खालामबावनो, उपाय गैया लोगोफोर। नायाबालाय बहाथो हामबावनो? ओमफ्राय आं खाथिनि सालबारियावनो, सालबारिनि डक्टरनावनो एसे नायजासाबहैनोसै आरोना, फिसा फिसौ डाक्टरजोंब्लाबो। थौदो होमबा लोगोफोर, भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै। थौ, लांदां गारिजोंनो थांसै। फिसालायालाय बहाथो थालांबावनो, लांफानांसिगोन आरो। दे गार बाबा, दरजा खें इसोर। उन्दैया। उन्दैना। अन्थायाबा लामाफोरानो ससे मोजां, ससे गाज्रि। लामाफोरानो हामथारला आरो नै लोगोफोर, जोंनिथिं लामाया ओरैबायसा गाज्रि जाबाय। हाय बाबा दै। लामायानो माबायदि नै, लामाफोरानो मोजां नंथारला बारा बारा। उन्दुबाय। अखा हाबाथ' जि लेथ्रासिन जाबावो ना लामाया। कलेजाबो स्रि स्रि सम टाइम जायाखै नालाय। दायो जोङो डक्टरनाव मोनफैबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय खुलिथ'वाखै। जोङो बिराद फुङावनो फैदोंमोन नालाय, 7थासोआवनो। ओंखायनो माने बांद्राय फुङाव फैबाय नालाय, डक्टरा माने खुलिथ'वाखै। ओमफ्राय दसे गारि सिङावनो जिरायनानै थाबाय आङो। बाहेरफोरावबो माने फ्लिं फ्लां खर'फोरखौनो मोजां मोना नालाय लोगोफोर, दसे ओरैनो नेना थाथ'बाय आरो। फैदो। बिजिखौनो सुजानो आं गायलायनाय मोनबाय, बालायलांबाय। इसोर, बेसे बिजि सुजानो? आखाइ आथिंयानो बुगाजोब्बाय नै सुना सुना। डाक्टरनाव फैलाय, अजानाव फैलाय, ओमफ्राय नै दा बिजि सिजि होखांनानै आरो गामि खाथिनि माबानाव फैदो आरोना लोगोफोर, नायखांग्रानाव। ओमफ्राय बेयावबो एसे माने जारि जुरि खर'फोरखौ एसे मोजां मोनगोन खोमा होननानै, जारि लांनो होननानै डाइरेक्ट ओंखारबोबाय आरोना जोङो, बोराय बुरैनो सानैबो। बोरायासो संबाय नै लोगोफोर। आं माने दिनैबो खर'खौनो हाया हाया मोननानै बोरायासो संबाय आरो। ओमफ्राय ना लकेल लाना फैदोंमोन नै सालबारिनिफ्राय, बाजाराव थांदोंमोन बियो। ओमफ्रायो मा संनो? बहलजों भल, भलावबो होआ द'। ए भल आलु ना। आलु दरनै होबाय। थान्दानो गरमफोराव बहला। बेखौबो माखायाव फल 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 लाबोदो ना गेसजों नामा लाबोदो। फिसाला गेदेरा बहलजों नाजों जानाय नङा लोगोफोर। ओमफ्राय फिसाला गेदेरनि थाखाय आलुजों बुद खालामबाय आरोना। नङाब्लाबो आरो ओंख्रिफोरखौनो जाया, फैबाबो दानि स्कुलनिफ्राय फैबा बेखौबो जाया, बेखौबो जाया होनफैगोन। ओंखायनो फिसा बिफाया संना दोनबाय नै। एम्फौ जामारदो बिफा, एम्फौ जामारदो। इसोर, मानसिबो मोसौबो मा जाबावगोन आरोना लोगोफोर। मानसियाबो मानसि हामनो रोंला, मोसौआबो मोसौनैनो माबा हामबाय होननानै दोनबाय मोसौखौ गंसेल' बिजि थुनानै। ओमफ्राय दानाबा एम्फौसो जाजोब्बायनो आरोना लोगोफोर। माथो बुंबावनो आरोना, जाबाथाय जाबाय, मोसौबो जायो, मानसिबो जायो। ओमफ्राय नै मानसियाबोथ' मानसि दा बुंगारसै आरोना। फिसाला गिदिराथ' हामबाय एसे लोगोफोर। ओमफ्राय दा नै बिमानानो एसेबो हामथाराखै आरो। होबाय। ओमफ्राय दायो डिजेलसो होदो लोगोफोर। एम्फौ जानायाव माथो डिजेल होनांगौनो। ओमफ्राय डिजेलखौ सोनानै होदो आरोना। ओमफ्राय मोसौआथ' ओरैनोबाबो माने गांसोखौ बारा जासारखायाखैमोन, एसे हामख्रंजोबलांबाय आरो नै बेसेरा मा जाबावगोन आरो हो। जारसि रखमसोमोन। जारसि रखम गिदिरथारमोन मोसौआ। ओमफ्राय बिदिनो फिसाबाबो हामलांजोब्बाय। माबासोमोन, ओमफ्राय बिफायानो गेदेरथारमोन ना। मा गेदेर। मा जाबावगोन आरो। ओमफ्राय गावबो एसे गेदेर जादोंमोन बिमाया फिसाबाबो। बिराद दुखुहाय लोगोफोर, मानसिया मानसि हामनो रोंला, मोसौआबो मोसौ। हनै हामबाय होनना दोननाया माबा एम्फौसो नांलाजोब्बाय आथिङावनो। जाखां लोंखां दसे सायायाव जिरायबाय लोगोफोर। ओमफ्राय मैया दाखालिफोरनिख्रुइ एसे मोजां मोनदों आरोना। बेफोरबायसा माने सियारावबो जिरायना थानो हायामोन, खालि बिसनाखौल' गोसोखांहरबाय थायोमोन आरोना। ओमफ्राय दिनैयो बिजि सिजि होनानै मुलि सुलि एसे जानानै माने मोजां मोनदों आरोना लोगोफोर देहाखौहाय। बेनिफ्राय बिराद गोसा दिनै सान्दुङा, ओरैबायदि थिं थिं सान्दुं। बेफोरबायसा सान्दुं दुंबाथाय ना गुरनाय माबानायफोरखौसो गोसोखाङो आरोना। सान्दुं गोसानि ना गुरहैनाय लोगोफोरजों ज' ज' जाजाय इन्टारेस्टनो। मालायफ्रा जि ना गुरहैलाबायबाय खोमा, आंहा गैया, लोमजानानै खर' सानानै ना सा गुरनायखौनो गारनांसिगोनसो बायसा मोनदां लोगोफोर। बेफोरबायसा माने सान्दुङावबो ओंखारनो हायाब्लाथाय माने सान्दुङाव ओंखारबानो खर' सर' सायोब्लाथाय माथो ना गुरना जाबावनो, नङा होमबा लोगोफोर? ओंखायनो आङो ना गुरनायखौबो माने ज्राबसो गारनोसो सानबाय आरोना खर'नि थाखायनो। बेफोरबायसा माने खर' साबाय थायोब्लाथाय माने इन्टारेस्ट गैयि जाहैयोना लोगोफोर, ना सा गुरनो, खामानि दामानि मावनो, गथ' गथाय आबाद खालामनो। खर' सादों होनब्लानो माने बाखाजोब्बाय आरोना, सब खामानिखौनो माने बाखाजोबो। ओमफ्राय दिनैसो एसे माने रेस्ट मोनदों आरोना। अब्लाबो सान्दुङा जिबायदि गोसाखा, बिदि सान्दुं गोसाबाथाय बांसिन खर'खौ बोरैबा सिथ्लां फिथ्लां मोनो आरोना, माने थाथेरनो हायै हायै मोनो। मा खालामबा मा जागोन, खेसें मेरें बेफोरबायसा मोनो आरोना। इ साननैसोआ माने अखा सास्रोबाय दंमोन नालाय थान्दा थान्दामोन आरो। ओमफ्राय दा सान्दुं दुंना होदो नालाय बोरैबा मोनखांना होदो आरोना देहाखौ। ओमफ्राय दायो जाखां लोंखां दसे जिरायनानै दङ आं लोगोफोर। बेजों लोगोसे आङो बे साननैसो माने खर' सानाय, उन्दुना थानाय बेफोरबायसानि सोमोन्दै नोंथांमोननो माने शेयार खालामबाय दंमोन ना। बेयावनो बिराद माने गोबां मानसिफोरानो माने मोजां होनहरदों आरोना। मोजां माने मोजाङै हामगोन, मोजाङै नायजा आब', बिदिनो मोजां डक्टरनाव थां, मोजाङै नायजा, हामगोन दे, बेफोरबायसा गोबां माने कमेन्ट हरदों आरोना मोजां मोजां। नोंथांमोननि कमेन्टखौ नुनानै बिराद गोजोननायबो मोनदों आरो thank you स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननि मोजां मोजां कमेन्टखौ नुनानै गोजोननाय मोनदों। बेखिनियानोमोन दे लोगोफोर, बाय बाय। मोजां ब्लग लाबोनो हायाखै आङो नोंथांमोननि गेजेराव, बेखिनियानोमोन, बाय बाय।